이 소문 마는 아빠는 지금 그냥 여기 있었고 이제 많은데 이거 잠깐 세우고 네 여기만 그래서 소문 네게 जोंनि बर' आफा मान गोनां राजकुमार ब्रह्मनि आखाइ ब्रह्म आफानि न'खराव जोंनि बसुमतारी आफानि न'खराव जों सानजारां प्राइमारि ब्रह्म धोरोम प्रसार संसदजों लोगोसे गागि आफादनि आफादगिरि नेहाथारिजों ज' जानानै बे आफानिसिम मानो फैनाय जादों बेनि गुबै उद्देश्यखौ आं आफानि सिगाङाव बुंथिनानै होनो सानबाय। दा जोंनि बेवहाय नुजाफैनायनि गुबै उद्देश्यआ जाबाय जोंहा जोंनि सानजारां प्राइमारि आफादा गुरु दर्शन मोनसे हाबाफारि लादों आफा बे गुरु दर्शन हाबाफारियाव जोङो सिगाङाव सानै आफामोनखौ जों दर्शन खालामबोखांबाय। गिबियाव सर्वेश्वर ब्रह्म आफा, नैथियाव हरेन्द्रनाथ ब्रह्म आफा, थामथियाव नों आफाखौ जोङो दिनै दर्शन खालामनो हाबाय। जोङो मानो बे दर्शनखौ खालामनाय जादों होनोबा जों मिथियै समनिफ्राय आफामोनहा रुजुनख'नो हाया दिखांख'नो हाया बै सैथो धोरोमखौ लाबोनानै जोंनिसिम बे अबस्थायाव रुजुननानै लाबोनानै जोंनो हगारनानै होबाय। बिनि थाखाय आफामोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनो होननानै दिनै आफामोनखौ जोङो दर्शन खालामफैदों। जाहाथे बे आफामोननि मावबोनाय माखासे मोजां मोजां बिहोमाफोरखौ जों गोसोखांनानै आफामोननो जों जतखिनसित गांसे गोजां गानायाव राहा मोनथों होननानै नैबे इन्दिसि गांसेखौ जोङो प्राइमारि आफादनिफ्राय आफामोननो गांफा गांबाय बेबायदि मान होफैदों। बेनिखायनो दिनै जोंनि बे गुरु दर्शन खालामफैनायाव जाहाथे आफाया जोंनि बे खालामनायखौ माबायदि मोनदों बेखौ जों दान्दिसे उनाव आफानिफ्राय खोनासंसिगोन। आं बेखिनिखौनो आफानिसिम मिथिहोनानै आंनि बे सुंद' मिथिनायखौ मान गोनां दिनै इंराजि अक्ट'बर मासनि 3 थारिख नैबे आंनि न'खराव दानिसो फोरमायलांनाय गुरु दर्शन दं नामा गुरु दर्शन बे आलमखौ लानानै आंनि न'आव आंखौ सनमान होनो फैनाय सानजारां आफादनिनो आफादगिरि नेहाथारि प्रसारिका आफामोन थायोमोन। आं बारा बुंबाय थादा बेवहाय आं ओरैबायदि गोजोननाय मोन्दों आंबो मिथियामोन आफामोनाबो बेबायदि एसे मोजां माबा लादों मोनसे गोजोनथाव जाथारनानै बुंनांगोन। बेखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आंनि अन्तर सिंनिफ्राय मा हिसाबै आं मोनो आफामोनखौ बानजायगोन। आं निजेनो गोसो गोरबोनिफ्राय जाय आरो अननायखौ आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। जाहाथे आंनि बुंनायाव हयथ' गेना गोरोन्थि जालांनो हागौ बेखौ आं गिबियावनो आइमोन आफानि निमाहा बिनाय थाखाबाय। जे आफामोन आइमोन जन्म बिबा मृत्यु बेखौ रावबो मिथिया बबे समाव मा जागोन बबे समाव जों थैनांगोन आरो बबे समाव जों मा मोजां हाबा मावनो हागोन। थिग बेबायदिनो जेरैखि
गय फांसेखौ गायोबा गय फांसेया 6 बोसोरनि उनाव मोनजायो थिग बेबादिनो जोंबो बिदिनो एसे एनै इसोरनि अननायाव कालिचरण गुरुदेब परमहंस बाबा शिबनारायण स्वामिनि बोसोनफोरखौ लानानै जों बिदिनो बोसोरफा बोसोरै बिदि बानजायबोनायाव दा फल मोन्दों मिथिदों दिनै आंबो गोजोननाय मोन्दों दिनै उदालगुरिनि जिल्लानि सिङाव थानानै आइमोनखौ आं मोनसे आंनि धोरोमनिफ्राय बा आफामोननि धोरोमनिफ्राय बयनिबो माबानि आफादनि धोरोम ज' जालायनानै मोजां मोनसे मोजां निउस मोननो हादों आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिराद आं साबायखर बावदों जाहाथे आरो बेबायदि जाबावनो हाथों गुबुनावबो जाहाथे थांनानै दिनैसो मैयाबो आइ सासेया आंनाव पारमिसन लानानै बे क'क्राझाराव सासे आइनाव जयग' होनो थांदों आंनाव पारमिसन खुलुमलायनानै थांदों आफा आं थांजागोन ना थांजाया होननानै थांजागोन हाब मोजांसो बे थां होननानै होमबा नायदो बेसे मोजां जोङो दा जोंनि प्रसारिकाफोरखौ लांनानै क'क्राझार बायदि जायगायाव जयग' होनो मोनहैनाया बिराद खाफाल गोनां होननानै साननानै लानांगोन आरो दा बेनिखायनो खावलायदों आफामोन आइमोन जाहाथे आंनि न'खराव फैनानै जाहाथे मोजाङै मोजां जाहाथे आंनि अननायजों मोजाङैनो थाथों सुखिनो थाथों आं बेखौनो बुंनानै आंनि बुंनायाव हयथ' माबा मोनसे गोरोन्थि जाबाय आंबो देहाफ्रा बारा थिग नङा बेनिखायनो आं दिनै बे फंनैसो बुंनायाव आफामोननिफ्राय आं निमाहा बिनानै आं बेवहायनो दोनथ'नाय जाबाय दा जेबो मोनाखिसै जेबो होनो मोनाखिसै मोनाखाबाय आंनि जिउ खौरांखौ मोजाङै माबाफिननो एखे सेन्ट्रेलाव आं गोजोननाय मोन्दों नों आइयाबोथ' बुंनो मोनहैबाय सानैया नाजिमाजों आइजों ओमफ्राय बिनि आइयाबो जिलावसो मोन्दों सेन्ट्रेलाव मोनहैयाखै जों थांबाय थानोसै खस्थ' मोनबाय आफामोन जेबो नङा ज्योति स्वरूपनी जय ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनी जय ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनी जय ओम सरासर ब्रह्मणि जय ओम सरासर ब्रह्मणि जय ओम सरासर ब्रह्मणि जय ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनी दे गोजोननाय थाबाय गस्लाखौ दोनदो गोजांथ'वाखै जागोन दे